Hello friends. Actually, sorry to say, माने गोबां सान आङो भिडिअ बानायनो हायाखैमोन बायदिसिना जाहोननि थाखाय। सो नोंथांमोना गाज्रि मोननाङा। दोस्तों मैं बहुत दिन से मतलब वीडियो नहीं बना रहा था कुछ प्रॉब्लम की वजह से, तो आप लोग बुरा मत मानिएगा और बाद में आएंगे वीडियो। लेकिन आज का जो वीडियो है आप लोगों को नया साल का विश करने के लिए है। सो हैप्पी न्यू ईयर 2021 सबके लिए, मतलब जितना भी मेरा सब्सक्राइबर है और नॉन सब्सक्राइबर भी, जितना भी मेरा नया मतलब मेरा वीडियो देख रहे हैं, सबको नया साल का हार्दिक शुभकामनाएं। और सो जायखिजाया लोगोफोर भिडिअ बानायनो हाथाराखैमोन आरो एक्सुवेलि आङो बानायबाबो दा साननैसो उनाव बानायनो हागौ आरो बे माबायदि जागोन बेखौ आं बुंनो हाया। मेबि सर्ट स्ट'रिबो जानोबो हागौ आरो ब्लगबो जानोबो हागौ। सो टाइम मोनबालाय सर्ट स्ट'रि बानायनोसै, बारा टाइम मोनाबा आरो ब्लगखौनो बानायनोसै। बिदिनो आं जायखिजाया चेनेलखौ लाखिनो सानदों आरो चेनेला बेयो जुदि इउटुबा जेबो जायाब्ला बे आं थैजासिम थागोन बे चेनेला। सो नोंथांमोनाबो जाय साबस्क्राइबार आंनि, नोंथांमोना साबस्क्राइबार जानानै थादो। लोगोसेनो हायोब्ला गोदान साबस्क्राइबार नोंथांमोनाबो हेल्प खालामदो, माने गोदान माने लोगोफोर जाय लोगोफोर दङ बिथांमोननोबो शेयार खालामदो। जायखिजाया साननैसो उनाव माने मोजां माबा प्लान लादो, मोजां प्लेनिं लादो। हायोबाथ' आं सर्ट स्ट'रिखौनो बानायगौमोन, नाथाय बायदिसिना प्रब्लेमनि थाखाय हाया, सहस नङा आरो माने सर्ट स्ट'रि बानायनाया। अब्लाबो एज ए ब्लगार माने ब्लग बायदिसिना जायगानि बा जानाय लोंनायनि, एक्सुवेलि जानाय लोंनायनि माने माबाफोरा मोजांसिन जायो आरो खायसे रेसिपिस बा ओरैनो बायदिसिना माबा जानायनि माबायदि बानायनाय जायो, ट्राइबल फूड्स समथिंग लाइक दैट। सो दोस्तों हम आएंगे कुछ दिन बाद नया वीडियो लेके। तो आज का ये वीडियो सिर्फ आप लोगों को नए साल का शुभकामनाएं देना है और बस इतना ही। हैप्पी न्यू ईयर 2021 ऑल ऑफ यू गाइस, लव यू, बाय बाय।